हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ गासिखौबो बरायहरबाय। ओमफ्राय नै दिनै जोंहा बावखुंग्रि हाजो गाखोनो थांनो नागिरदों। बैसागुआवथ' बयबो बावखुंग्रि हाजो गाखोनो थाङो, बेखौथ' बयबो मिथिखागौ। ओमफ्राय नै जोंहाबो गाखोनो थांनो नागिरदों। बे भिडिअखौ आङो 14आवनो खालामदोंमोन, ओमफ्राय आङो बे भिडिअखौ दिनैसो हगारदों। ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। थारैनो जोंनि बड'लेण्डआ गोबां बड'लेण्डआवनो मोननो थाङो। नेक्स्ट आयदा दङ, बे आंनि पार्सनेल फेभरेट जोंनि बर' मोसालांनायनि। बुंनो हागोन ना मा नेक्स्ट आयदाया? बे जाहैबाय बारदैसिख्ला हारिमुआरि आफाद थारायबारिनिफ्राय सार शंकर ब्रह्मनि दैदेननायाव आखाइ खबनानै रायजोफोर ओमफ्राय देग्लायहाय आङो बारा भिर जानाय मोनाखै आरो, नङाब्ला थांखांनाय बोसोरफ्रावथ' लामाफ्राव बिराद भिर जायोना, गारिफ्रा थांनोनो मोनलायलाया, आयौ लामायावनो मोनाजोबलाय लायोमोन। ओमफ्राय आङो देग्लाय बेबायदि जायाखै आरो, बिराद मोजां जादों, लामायाव फैनो आरामसे फैनो हादों, माने भिर जायाखै आरो। मेंखाबायसोलै थाबायनानै ससेयावनो। दैया नैबे बेगावसो दं, नै बेयाव आंनाव सुजुखाबाय गाखोजेननोसै जोंहा। 아이고, 또 오르스. 너 옹표가 옹표. 시주가 사이즈 하나 팔라고. 사이즈 하나 팔라고. Jangan dos satu lele. Mana berbahasa jangan. Ini dia guduk.
ओमफ्राय जोङो गाखोनानै फैखांबाय आङो भिडिअखौ बारा लानो हायासै मेंनानै ओमफ्राय नैबावहाय दै फ्रियाव रानलागासिनो दंमोन बेखौनो लायदोंमोन जोङो ओमफ्राय जों दा न'आव थांफिननोसै दिनैनि भिडिअखौ आङो बाहायनो दोनथ'नोसै बाय बाय